माबानि जों गामिनि महेश्वर मुसाहारि थुलुंगानि थान्दै बिथाङा रमान हांखोनि थाखाय सोमावसारनायाव रुंसारि जादोंमोन, गावथार जादोंमोन। बिथाङा बर'जों बर' गावजों गाव दावराव दावसि जादोंमोन। रमान हांखो आरो देबनागिरि हांखोनि थाखाय बिसोरो दावराव दावसि जादोंमोन आरोना। जोंहा नैबे जोंहा आयं जायो बेखौ बेयो गामिनिया बिथाङा रमान हांखोखौ मोननायखाय माबा देबनागिरिखौ मोनखानायखाय रमान हांखोखौ सरकारा होफिननो नागिरनायाव नांला होननानै बुंदोंमोन, जायनि जाउनाव माखासे सोमावसारगिरिफ्रा जोंनो रमान हांखोखौ नांथारगौ, गोबां मानसि थैबाय जोंना होननानै बिथांमोना माबादोंमोन आरोखि। माने बेखौ बेनि थाखायनो जोंनो देबनागिरियानो जौगाखाबाय, जोंनो देबनागिरिखौनो लानसै होनायनि बिथां जोंनि महेश्वर मुसाहारि बिथाङा गावथार जादोंमोन आरो बिजनि बललामगुरि हाइ स्कुलाव बिथाङा फोथाराव लाबोनानै गावथार जादोंमोन स्कुलनिफ्रायनो। अब्ला जोंनि आबैमोनासो खोन्थादों, आबैमोना आरो बिसिनि नैबे गावथार जानायनि बिमाजों बिसोरो दैयावसो ना गुरहैगासिनो दंमोन, दैयाव ना गुरहैगासिनो दंमोन। ओमफ्राय बेवहायनो हरखाब थांनानै सासेया खोन्थाहैबाय, सासे खोन्थाहैनानैसो बिथांमोना हरखाब खारबोनानै गावनि नाखौ जोंहानो आबैनो होबोनानै गुरनायखौ होबोनानै बे थैनाय जायगासिम थांदोंमोन आरोना। बिराद दुखुनांथाव जादों आरो लोगोफोर, रमान हांखो सोमावसारनायनि थाखाय बिथाङा रुंसारि जानो गोनां जाबाय आरोना। बिथांमोना दानि सुबुंफ्रा मिथिनाय नङा मानि थाखाय बेयो मुंख्लं जादों, मानि थाखाय सिबिजायो। मानोना जोंनि बै हांखो देबनागिरि हांखोखौ नांगौ, माने बेखौनो लासै होनायनि थाखायनो रमान हांखोखौ नांला होनायनि थाखायनो बिथाङा मुंख्लं जानांदोंमोन आरोखि। बेखिनियानो नोंथांमोन, ओंखायनो जों बेखौ थुलुंगानि थान्दै होननानै जोङो मिथिनाय जायो आरोना, बिमुं होदोंमोन। मोसाखावरि जों गामिनि एम इ स्कुलनि मोसाखावरि सिख्लाफ्रा एलबाम बानायबा बिथांमोनखौ मोसानो लेंनांगौ। खेबनानै लाखाबायलै नोंसोरखौ एबार गामिनि जादोंमोन हा मा गामि मोनलाय नोंसिना? नै मोसाग्राफ्रा मा मोसागोन होनदोंमोनलाय? मा मोसागोन? मा मोसागोन? बागुरुम्बा, दावस्रि देलाय, ओमफ्राय ओंखाम जाखांबाय? ओंखाम जाखांबाय। मा ओंख्रि मोनजाया? थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि 25थि फाजा मोनजायासै फाजा फालिनाय थामहिनबा रुपाथि मायथाइ सान फालिनायाव मा क्लास मोनखो जारौमोना? आलासि सार आरो मेडामनो 7 गोजा लोगोसे बे ओनसोलनि बिजनि हालामनि रायजो राजा आरो गुबुन गुबुन दालाय इउनिट एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसे मावथि सोद्रोमा नोंथांमोन आरो गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय फरायसाफोर बाहागो लाफैनाय आरो थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि आंगो अनजालि बिसि आरो बिसोरनि बिथांनि फिसाज्ला फंबाय बयखौबो आङो बे ट्रास्ट कमिटिनि जानानै नोंथांमोन बयखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय। आरो लोगो लोगो आंनि नैबे दिनैनि गेवलां मेलनि हाबाफारिखौ दैदेननो थाखाय नोंथांमोननि मदद आरो हेफाजाबजों दैदेनलांनो थाखाय आङो आखायाव लाबाय। दा नैथि हाबाफारियाव दङ जोंहा बड'लेण्ड सोमावसारनायाव, हांखोनि सोमावसारनायाव जाय गेदेमा बिथांमोनहा गाव गावनि आगोमा जिउखौ आहुति होलांबाय, बावलांबाय। बे हाबाफारिखौ जोंहा थाखो 8निफ्राय थाखो 10सिम दा जासिगोन। जिरायदो गावबागाव मासि। दानिया
जोंहा मोसासिगोन नै बेखेवगोन लोगोसे थुलुंगानि थान्दै बिसिम बेखौबो बेखेवगोन खेबसेयैनो चिरां जिल्ला एबसुनि बैसागुआव बिथांमोनखौ फार्स्टआव थांना खेबनोसै आं दिनैनि जि आथालनि गासै दैदेनगिरि जोंनि गासै बर' समाज जोङो जुजिनांगोन गावजों गाव खौसे जोङो आगान सुरनानै जोंनि बर'नि थामोनथा खौसेथिखौ जोङो जौगाथायखौ जोङो नोजोर होनानै जोङो इयुन फारसे जोङो आवगायलांबाय थानांगोन आं बेखिनिखौनो दिनै जि मोनसे बेयाव बिसम्बि बेखेवनायजों लोगोसे गेवलां मेलनि जि मोनसे बेखेवनाय हाबाफारि आं बेखिनि बाथ्राजोंनो बेखेवबाय होननानै फोसावदों मानो होनोबा जोंनि गेजेराव मानाव गाहाय आलासि जोंना जारौआ खेबना गोजोननाय थाबाय जारौ गोजोननाय थाबाय जारौमोन थांसैलै जारौमोन नंखाबाय साथा हमलाबा जाबावगोन बे जोंनो जावख्रिं दामग्राया साथा हमनांसिगोन नंखाबाय जोंहा मोसानाय दंबायो बर' बाजारनि दासो मोसाना थांनाय बिथांमोननि साबायखर बावबाय दा जोंहा बर' बाजारनि मोसानाय बिथांमोनखौ मोसानाय थाखाय खावलायबाय अखा हाना होबाय अखा थाबैनो समनि आंखाल जानांगौ जायो गावहाबो मोनसे बिश्लेषण खालामनायनि एबा बिजिरनो हानायनि गोहो थानांगौ जायो बे हिसाबै जोंनि लाइमोनफोरखौ जेरैबो बिथिङाव जोङो रोंखा राखा एबा स्किल खालामनांगौनि गोनांथि जानानै फैयो दा बेबायदि सासे मावसोम हान्जा एबा भलन्टियार हिसाबै जिउ बावलांनाय मानसि हिसाबै जोङो गोहोगोरा लाइमोन हान्जा दानायनि मोनसे हाबाफारिखौ बिथांनि मुंजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो लालांबाय थानो हायो गासै बिजनि ओनसोल एबा दस्रा ओनसोलावबो आं सानो दासिमाव दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनि दख'रा आफाद थैदों नाथाय आननेसारेलि आनकमन भाबै जायफ्रा थैनाङियावबो थैबाय भिक्टिम जालांबाय एबा मुंख्लं मुं मोननो हाबाय बिथांमोननि मुंखौ अराय गोजोर लाखिलांनो थाखाय जोङो बेबायदिनो माखासे हाबाफारिफोरखौ समाजाव दिनै थैनाय सान फालिनायल' नङा कन्टिनिउवासलि सोलिनाय गोग्गो लाइमोन गोहोगोरा लाइमोन बेखौ दानायनि हाबाफारिफोरखौ बिथांमोननि मुंजोंनो जोङो लालांबाय थानो हायो दा समा जोंहा आखायाव बारा गैया दसे उनाव थुनलाइयारि बादायनाय जागोन एबा गेवलां मेलबो जागोन आङो अराय सम महेश्वर बसुमतारिनि जिउमाया आलो गोजोनै थानो हाथों बेखौनो आङो मिजिंथियो आरो बिथांनि न'खर थालांनाय न'खरनि सोद्रोमाफोराबो जाहाथे मोजाङै मोजां जिउ खांलांनो हायो आरो बिथांनि गोसोखांथियाव फालिनाय हाबाफारिफ्रा जाहाथे जाफुंसार जानो हायो आरो फैगौ समफ्राव जोंनि हारियाव बेबायदि गोबां मानसि जोनोम जाथों जायफ्रानाखि हारिनो गोनां जायोबा गाव गावनि जिउखौबो बावनो हायो बेबायदि दैदेनगिरि एबा मावथिफोर जाहाथे जोनोम जायो बेखौनो आङो मिजिं थिनानै दिनैनि बे सुंद' बिबुंथिखौ आं बाहायनो फोजोबबाय आरो गोजोन्थों बयनिबो खुलुमनाय जासिहरबाय साबायखर थाबाय सारनिसिम जोबोद बेस्थ'नि गेजेरावबो आरो बिथांनि मानखौ लाखिनानै बिथांनि बर' माहारिनि थाखाय बे ओनसोलनिफ्राय दिथा होनानै दिनैनि इयुननि थाखाय आरो जोंनि इयुन जोलैनि थाखाय जोंनो बियो अराय थुलुंगानि थान्दै महरैनो थालांसिगोन मानोना बिथाङा थांनानै थानाय समाव जायफोर हाबाफारिखौ बर' माहारिनि रावनि थुनलाइनि राजखान्थि अधिकारनि थांनानै थानांगौनि लामाखौ गेबें खालामनांगौनि थाखाय बिथाङाबो सासे थान्दैमोन आरो बिनिखायनो दिनै बिथां गैयैनि उननिफ्राय बिथाङा जोंनो अराय सोरगोनिफ्राय बोर हरगोन आरो दिनै जोङो जाय नोंथांमोना फोथायफुन्जिजों लोगोसे बिजनि दख'रा एबसुनि दैदेननायाव गासै जोङो माहारिनि अनफावरि एबा माहारि अनफावनायनि अननायनि थाखाय हारि फोजाखांनांगौनि थाखाय हारियाव अराय थुलुंगानि मोनसे थासारिखौ लानांगौनि थाखाय दिनैनि बे हाबाफारिया जोबोद मोनसे बिथांनि मुङै जे बिथाङा जोंनि थाखाय थुलुंगानि थान्दै बियो बावहाय मोजाङैनो फालिजानायखौ जोङो मोननो हादों फरायसा नोंथांमोननि थाखाय बेयाव खन्थाइ आवरायनाय बादायनाय नोंथांमोननि थाखाय बेवहाय हरखाबै बुंनाय बादायनाय जोंनि गेलेगिरिफोरनि थाखाय भलिबल बादायलायनाय
बियो बर' माहारिनि मोनफा मोनफा खान्थिजों बर' हारिया जोङो गुबुन गुबुन खान्थिजों दावगानायनि थुलुंगा नांगौनि थाखाय जोङो बिथांनि मुङै गोसोखांनानै बेखौ खुंदों जोङो गोसो फोथायनो हायो आरो बियो अराय बेबादिनो थुलुंगानायनि थान्दै महरै बर' हारिया गेरेमसा बर' हारि जानांगौनि लामायाव बिथांमोना जोंनो बेबादि थान्दै महरै बर' हारियाव दिन्थिबोबाय हाबा मावबोबाय बाया मोजोमा बिथांमोना खामानि मावबोबाय आरो बिनि थाखायनो दिनै बिथांमोननि बेबादि नेरसोनखौ जोङो लालांनांगौनि थाखाय बिथांमोननि हास्थायनाय बिथांमोननि मिजिं आरो बिथांमोननि बर' हारिखौ गेरेमसा खालामनो नाजानायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथांमोननि सम्राट सम्रि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सम आरो थासारिखौ बर' हारिनि थाखाय बाउसोमलांदोंमोन। दा फरायसा फंबाय बिनानाव नोंथांमोननि थाखाय दिनैनि बावहाय बाहागो लानाया गाव गावखौ रोंगौथि होनांगौनि मोनफा मोनफा बिदिन्थि आरो बिनिखायनो दिनैनि बायदि हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै जोंहा बे फोथारावनो जोङो खन्थाइ आवरायबाय नोंथांमोना बे फोथारावनो जोङो भलिबल गेलेनो हाबाय नोंथांमोना बे फोथारावनो हरखाबै बुंनाय बादायलायनाय जोङो खालामदोंब्ला बे समखौ जोङो मोगा-मोगि मोनदोंब्ला बिथाङा मुंख्लं जानायनि उनावबो जे जों बे थासारिखौ मोनदों आरो बिथांमोना बेबादि मोनसे थासारिखौ जोंनो गायसननानै गालांनायखायनो जोङो मोनदों होननानै जों फोथायनो हायो। मानोना हारिनि दावगानायाव बर' माहारिखौ जोंनि माहारियारि बादजों दावगानायाव बिथांमोना साफा साफा थान्दै महरै सुंथाबोनानै दिनै जाय बिथांनि लोगो महरै जाय बिथांमोना बे हालामनि सानसुमै महरै दिनैनि बर' माहारिनि थासारिखौ लानानै इयुन समाव दावगालांनांगौनि मोन्दांथिखौ बुजिनायनि उनाव जोङो दिनै बिथांनि मुङै बे जायगायावनो बिथांनि मुंजों खाब जानानै बिथांनि बिमुंजों खाब जानानै दिनै बेवहाय मोनसे जे हाबाफारि लानायजों लोगोसे 25थि बे बोसोरखौ अराय जोङो थुलुंगानि थान्दैनि नेरसोनाव लालांबाय थानांगौनि थाखाय जाहाथे फरायसाफ्रा गेलेगिरिफ्रा जोङो बर' माहारिनि बिमा बिफा दिथागिरि नोंथांमोनाबो हारिया थांनांगौनि थाखाय माहारियारि बादनि गुदियाव दिनैनि बिथांमोन मुंख्लंमोन जोंनि थाखाय मुगानि थान्दै महेश्वर मुसाहारि बिथांमोन थांनानै थाबोनाय समनिफ्रायसो जों बर' हारिया बेबादि खान्थिखौ लानो रोंदों।